आसोल बलदफोरानो दिनै बिराद मोजां हुना होयो स्राब लगायना गोबोरखियाव उन्दुलानायखो नै मासेयाबो ओइ नोंसोरखौ दिनै थुखैगोन मिथिबाय लावखा बांनाखा बोसोरे बोसोरे मा होनोमोनलै वै बोसोरे बोसोरे बारि जा रोङालायनो हारसानि रोङालायनो हारसानि खिबावलायदोसो इखौबो खागोन दिनैखौबोथ' रगन ओइ दिनै नोंसोरनि बैसागो दुगैनायनि दिन मोसौ बैसागो इयाव खाना दोन मोसौ थुखैनो लाव फान्थाव हाबायानो नै फुंनिफ्रायनो हागासिनो जोंहा बिमाया लावखौ इमान फिसा फिसा हादो दुलुर दुलुर गथा गथा होनोबा नै दिग्लि लिथिया ओइ लाव फिथाइयाबो दंबावो आरो प्लास्टिकआव फिसा फिसा होनदोसो मालाया बरिया जाबायलै नै खानायानो गलायो गावनिया जायाखै बरिया मोसौआ खैथालै मोसौआ खैथा इथा माला नांगौ नामा ओंखायनोथ' न'आवसो होयो न' दरखं दरखं हागासिनो नै ओमफ्राय दैमायाव लांगोन ना लाङा दैमायाव लाङा मटरजोंसो होख्लायसिगोन न'आवनो जेराव थुखैबाबो थुखैगासेलै ना थुखैनो मोनबानो जाबाय र' जिखिजाया दैजो हौवा मानसि गैयाबा खस्थ' जायोना दिग्लिलिथिनि बिबारा सोर सोर मा होनो जों दिग्लिलिथि होनो दिग्लिलिथि दा मोसौखौ थुखैनोसै आरो मालाखौ सुखांबा न'आवनो दंखलनि दैजों जेराव थुखैबाबो बैसागोनि नामाव मोसौखौ थुखैनो मोनबानो जाबाय दैजो दैमायाबो जोंना गोजान जायोना ओंखायनो आरो बाजैया नै फुङावनो न' लिरबायानो मालाय ओइ नैखिजाबो हाखांसिगोन सुखांसिगोन मोसौ थुखैनांसिगोन मटरजोंनो होख्लायखाबाय दैमा जाजोब्बाय होबाय मटरजों थुखैनाया मासे मासे खेवै खेवै लाबो मोजां हुनाया मोजां थुखैथारबाय जिगाबजों हुलायनानै बेसे लेथ्रा जाना थायो ट्रेक्टरखौबो सुफा दैलाङाव हालेवनांसिगोन रटारा सुफाखादो मोसौजों लोगोसे ट्रेक्टरनि माबाखौबो रटारखौबो लाबबावदो मोसौ सासे जोंहा मोसौ थुखैग्रायाबो बिमा गेदेरा नै बिमा गेदेर इयो जोंहानि लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था होनब्रा मा सिरि सिरि थुखैयो लाव जा फान्थाव जा जानिखौ बोसोर बारिलां बिमा गायदे बायदि दाजा बिफा मा होनो बिफा गंमेना ना बिफा बलद बायदि जानोमोन बावलायलांबायलै बुरैबायना माव गोसोआव थाबाय थानो 3 ना 4 क्लासाव मोनोमोन खोना इदिखो गोसोआवनो गैलायलांला फुलखौसो जानो नागिरबावदों मोसौआबो लामाया बिलो जाजोबलायबाय मोसौफोरा दा दुब्लियाव ओइ एंगारनाया मासे थुखैनो लाबोनाया खारदो दै मोसौआ दुब्लि बारियाव ओइनो सासेया बोना लायगासिनो ओमफ्राय नै आसोला बोना लायगासिनो बाबुआ दे लाबो मार बोलोगोराना मोसौआनो हौवा बायदिथार नै इबो थांसिगोन दा थांदो
मोसौ थुखैनाय लाव फान्थाव हालदैजों खर' लोबनानै दुगैबाथाय खानाय गोलाव जायो नामा होनदो दायो खनना दुगैनांगोन र'। बाल्थिङावबो लादो थुखैखांबाय मालाया नै न' गुदि गुदि इदि खुन्था सेर सेराव थुनानै दोनसिगोन। खैदिन दिनि मा बारलै सुनि रुबि सम मंगल बुधबारैनो लांसिगोन नोंखौ अमा गैला जिउआ नोंना सोरगोआव थांसिगोन बैसागोनि लाखिदो। जिउ खुम खनायाव माबायाव थुना दोनलायनांगोन मा जायो इदियाव थुना दोनबावबाय मोसौ थुखैखांबा मालाखायाव थुना दोनलायो मा नियमथाय आंबो मिथिया। गथ'फोर खिनाय गोबानाय ए आं जानाय आंबो उन्दैयाव जालायदोंमोन बायदि बिमाया साथि लगायनो सुनिबारनि मन्दिर लिरबायानो जोंहा ए ओमफ्राय इखो माबाबासो होबासो हामो ए